सुजुगिरि खन्थाइखौ आङो दानिसो पाहार बेरायहैनानै जितु आंनि गोजोननाय मोनबाय बेनिखायनो आं रमान्टिकसो लिरबाय खन्थाइखौ रमान्टिकबाबो नैबे रमान्टिकआ सोरबा अनजालिजों नङा बे जागोन मिथिंगा रजेजोंसो हा गोसोम खन्थाइनि मुं मुङासो नोंनि हा गोसोम महरा नोंनि सोमजोरे खुसिया महर बिखा गुवार रैसुमै आखु खावखुमाबाय गोसोखौ आंनि नोंनि लांगोनायाव हाजो आगर अन्थाइ बिबारफोराव सिखिरि फालो डिजिटेल मेगनजों गोसो थोबाय थावस्रेम थावस्रेम बारजों बिलिरनाय बिखाया गावलांबाय नागारलांनो हायैयाव थं नागिरनानै मोनासै सोरथो दोनखो नोंनि मुंखौ बडलेण्ड हादरनि सुदेम दखरसे थावनियाव नों अनजालिखौ हा गोसोम मालायनि थाखाय हांगार फिथरब्लाबो नों आंनि सना फिथर बेंग्राय बेंसि समायना लामा मानास हाग्रामानि बिखा दैमानि दैया रोजाबदों सेरजानि गारांजों गोसो थोनायनि मेथाइ ओइ रजे नोंनि मिथिंगा गोजोन्थों।